नोंथांमोना थारैनो मोनसे दिनै भिडिअ नुदों बे सानखान्थिनि सायाव बे भिडिअआ ट्रिगोनोमेट्रिनि सायाव बे भिडिअखौ आं माने स्टुडेन्टफोरनि थाखाय बानायदों आंथ' ओरैनो बेबायदि भिडिअखौ जोबोर खम लाबोयो नङा होमबा गेजेर गेजेर लाबोयोमोन आं नाथाय गेजेराव बहुत खम खालामदों लाबोनाया जियानो जाया माने बेबो स्टुडेन्टफोरनि थाखाय बे भिडिअआ स' बे भिडिअनिफ्राय आं जेबो आसा खालामाखै जास्ट सोरबाफोर जुदि स्टुडेन्टआ ट्रिगोनोमेट्रि ट्रिक्सआव हेल्प जायोबा आं बेखौनो मोजां नांगोन बेनिखायनो बै मोनसे भिडिअखौ आङो होदों थांनाय मोनसे भिडिअ नाथाय आंनि भिडिअआ जेनेरेलि पलिटिक्सनि जायो नङाबा दावहानि जायो हाथियारनि जायो बेबायदि साइन्टिफिक जायो स' बेवहाय आङो मोनसे दुखुनांथाव राजनितिनि सायाव बाथ्रा बुंनो नागिरदों बे जाहैबाय मा पर्बत जराव जि जाथाय जाबाय थादों आदानि ग्रुप कम्पानिया मोनसे थार्मेल पावार प्लान्ट बेवहाय बानायनो नागिरदों पर्बत जरायाव मोनसे जायगायाव बेनि ए टु जेड डिटेल्सखौथ' आं मिथिया बेवहाय बै थागिबि मानसिफोरनि जुदि हाया जुदि थांमारोबा बेथ' जोबोद दुखुनांथाव बेबायदि जानाङा आं बेबायदि बुंगोन नाथाय बेवहाय माखासे पलिटिक्सखौ जों नुनो मोनदों बे जाथाया बेसेबां रियेलिटि दङ बै जाथायखौ जेबो मिथियालासिनो सानैसो सुबुंफोरा बेखौ जोबोर पलिटिकेल एंगोलाव लांनानै माने इमोशनेल गेम गेलेनाय बादिखौबो आं नुदों आरो बेवहाय प्रहलाद ब्रह्म दावराव देख्रेब आरो मालती रानी नार्जारी नामनि सानै मानसि आरो मैयाथ' आं नुदोंमोन बिथां गर्जन मसाहारि बिथांखौबो नुदों बेहाय थांनानै नुदों पाब्लिकफोरनि गेजेराव थांनानै माबायदि माने बाथ्राफोरखौ बुंफा होदों बेखौ नुदों आरो माने बे टटेलि बेनि रियेलिटिया मा बेखौथ' मिथिया नाथाय बेयो पलिटिकेल एंगोलजों थांबाय बाथ्राया राजनितिजों थांबाय मा थारैनो बै जायगानि मानसिफोरनि हाया थांमारगोन ना मा बै थार्मेल पावार प्लान्टखौ बेहाय गायसननायाव थारैनो बर'फोरनि हाया थांमारगोन ना मा बियो रिजार्भ हायाव बायखौ बानायगोन ना सोरनिबा हाखौ बेबायदि इनक्लुड खालामदों बेनि रियेलिटिखौ दाबो जों मिथिया स' बांद्राय बेनि सायाव बुंनो गोनांथि गैया नाथाय मोनसे बाथ्राया जाहैबाय ओरैबायदि मानसिफोरखौ उत्साह होदों माने पेट्रलखौ खर'आव लुनानै लादों बे जोबोर माने दुखुनांथाव बेयो जोबोर माने इनाय जादों होननानै आं बुंगोन बे मोनसे बांद्राय जादों आरो माने बेखौ एक्सेस पलिटिक्सआ थारमाने सोरनिबा जिउखौ दान होलायनाय बेबायदि लेभेलागि थांदों बै जायगायाव थारैनो रियेलिटिया मा बेखौ दासिम मोजाङै मिथिया आरो बेवहाय सानैसो मानसिया उत्साह होदों नामा बेबायदि मोनसेया नांदों आरो बेवहायथ' दुलाराय बर' फरायसा आफादा रामफल बिल एबसुआ मा खालामदों बैसोर साथाम प्रहलाद ब्रह्म मालती रानी नार्जारी आरो दावराव देख्रेब बिसोरनि मुर्तिबो सावनायखौ नुनो मोन्दों आरो जियानो जाया मानो बे जि जाथाय बेयो जोबोर पलिटिकेल एंगोलजों थांबाय बेवहाय सोरनिबा हा थांनायनि नामाव जुदि सोरनिबा जिउआ जोबोबा बेबादि जुदि लेभेलागि थांदोंबा बेथ' जोबोर दुखुनांथाव नाथाय रियेलिटिया मा बे थारैनो मोनसे पलिटिकेल गेम बादिसो आं नांबाय आरो बाथ्राखौ अब्ला रियेल बाथ्राखौ सरकारा फैना बुंनांगोन मानसिफोरनि गेजेराव फैनानै बै सरकाराव थानाय मानसिफोरा एसुरेन्स होफैनांगोन नाथाय बेवहाय जों मोनसे बाथ्राखौ नायनांगोन बेबादि जुदि फैयोबा बेयो जोंनि जायगानि मानसिफोरनि थाखाय मुलाम्फा गोनांसो जायो बोरैबाबा डेभेलपआव हेल्प जायो नाथाय बै जि थार्मेल पावार प्लान्ट फैनो थांदों बेवहाय खिन्थु जों लकेलनि मानसिफोरा माबा मोनसे मोननांगोन हेल्प मोननांगोन बेवहाय साकरि मोननांगोन बेहाय खामानि मोननांगोन आरो बै जि पावार प्लान्ट बेनि जोङो बिनिफ्राय जि जेनेरेट जागोन बै पावारखौ जों मोननांगोन एबा ओरैबायदि जानो हागौ बै एरियानि मानसिफोरा मा खम बेसेनाव मोननांगोन बेनि कारेन्टखौ मोब्लिबखौ बेबायदि बायदिसिना बेबायदि अपसनखौसो जों जुजिनांगोन आरो जुदि बे जायगायाव जि जायगायाव बेखौ बानायगोन बैनिफ्राय जुदि साइड इफेक्ट जायाबा बैहाय जोंनि जुदि जायगानि मानसिफोरनि हाया जुदि थाङाखैबा बेखौ गायसननायनिफ्राय जेबो जुदि पलिउसननि प्रब्लेम जुदि जायाखैबा एरियायाव थानाय मानसिफोरनि जि पलिउसनबोथ' जागोन ना थार्मेल पावार प्लान्टआव मा जागोन खैला सावगोन नङाबा डिजेल सावगोन आरो बेनिफ्रायथ' पलिउसन जानायाबो रोखा आरो खाथि खाला थानाय मानसिफोरनियाव साइड इफेक्ट जानायाबो रोखा बेमार आजार गोबां बिथिङाव स' बैफोरनि सेफटि रैखाथि बेहाय जों साख्रि मोननाय बेनिफ्राय जोंहा माबा मोनसे मुलाम्फा जानाय बेनिफ्राय सोमजिनाय मोब्लिबखौ जोङो खम बेसेनाव बाहायनो मोननाय बायदिसिना बेबायदि अपसन थागोन आरो बैफोरखौसो जों जुजिनांगोन आरो बेनिफ्राय जि पलिउसन बा मोनामनाय बायदिसिना बेबायदि प्रब्लेम जानो हागौ ना बा बै जि हांगार सोमजिगोन ना उखुन्दै सोमजिगोन बेयो मा जायो नोंथांनि न'आव गोलैनो हागौ स' जानाय लोंनाय बायदिसिनायाव मिक्स जानो हागौ खेथि फोथाराव गोलैनो हागौ स' गोबां बिथिङाव आरो बैहाय माब्ला जुदि माबा मोनसे जाहोनाव जुदि लिकेज जायोबा गोबां बिथिंनि जुदि थाव बा खैलाया जुदि माबा मोनसे जाहोनाव जुदि प्रब्लेम जानानै बायदिसिना हाफोराव जुदि गोलैहैयोबा स' बैबायदि गोबां रोखोमनि सेफटि मेजार थायो बैफोरखौ लानानैसो जों मा जानांगोन माने एक्टिभ जानांगोन आरो
जुदि रावनिबो हा थायाखैबा जुदि थोजासे जुदि डिस्टेन्सआव बे जायोबा बेनिफ्राय जों जुदि जेबो साइड इफेक्ट जायाबा बेथ' टेनसन गैया नाथाय बिनिफ्राय जों मुलाम्फा मोननांगोन लकेल मानसिफोरा बा जोंनि आसामनि बा बिटिआरनि मानसिफोरा बेहाय मुलाम्फाखौ मोननांगोन बेनि जुदि बेवहाय जों जेबो मुलाम्फा गैयाबा बेनि मोब्लिबखौबो जों जुदि नांगौ बायदि बाहायनो मोनाबा बैनिफ्राय जों जुदि जेबो साकरि बाकरि मोनाबा खामानि मोनाबा बा बेनिफ्राय जि पलुसन जागोन बे पलुसननिफ्रायबो जोंनि रैखाथिनि थाखाय जेबो जुदि एसुरेन्स गैयाबा बे जोंनि थाखाय खहा गोनां जागोन आरो बेवहाय जुदि बेखौ गायसननायनि नामाव जुदि जोंनि हाया थाङोबा बे जोंनि थाखाय खहा गोनां जागोन नाथाय बेवहाय जि धरना नुबाय थादों मोनसेल' बिथिंखौ आं नुबाय थादों बे जाहैबाय मा हाया थांजोबसिगोन इलिगेलि हाखौ अकुपाय खालामसिगोन बेखौ बानायनायनि नामाव बेखौसो नुबाय थादों आरो बे बांद्राय पलिटिक्स जाबाय आरो नोंगो धरना खालामनांगो इसेथ' जों दाबि खालामनांगोन जोंनि मुलाम्फाखौथ' जों नायनांगोन ना जोंनि एरियायाव जिहेतु बेखौ बानायफैदों बेनिखायनो जोंहा मुलाम्फाथ' जाथारनांगोन नाथाय बिनि नामाव जुदि अभार पलिटिक्स जायोबा बेबो गाज्रि जागोन आरो स' दुनियाव बा मोनसे हादराव बेबायदि डेभेलपमेन्टनि माखासे गायसनथायफोरखौथ' बबेबा नङा बबेबा जायगायाव गायसननांगोन आरो बेबायदि गायसनथाया जोंनियाव फैबा बेहाय जोंहा मुलाम्फा जानायनि चान्सआबो बारा थागोन नाथाय बिनि स्कपखौ जों मोननांगोन बेवहाय जोंहा माबा मोनसे मोननांगोन बेनि बाहागोदारिया जोंनि एरियानि मानसिनोबो थानांगोन खारन बे थार्मेल पावार प्लान्टनिफ्राय जोंहा लाब जागोनबाबो बेवहाय खहाबो दङ खाथि खालानि हायाबो नस्थ' जानो हागौ बेवहाय पलुसनाथ' एकदम स्वाभाबिक उखुन्दै गोलैनायाथ' एकदम स्वाभाबिक जुदि खैला सावनानै बानायबाथ' बिनि हांगारा गोलैनाया स्वाभाबिक जाबायदि इटा भातानि खाथि खाला ओनसोलाव मा जायो माने बेबायदि हांगारफोरा गोलैनानै गोबां प्रब्लेम जायो आरो बेखौ नोंथांमोना निश्चय जायफोरा इटा भातानि खाथियाव दङ बिसोर फिल खालामनो हायो बैफोरबायदि माखासे सेफ्टि मेजारखौथ' बेवहाय लाखानाय थांगोन थेवब्लाबो नोंथाङा 100% बेखौ गैया खालामनाया जाबायदि बबेबा जायगायाव जुदि रिफाइनारि जुदि गायसनोबा रिफाइनारि पेट्रलियाम रिफाइनारि अब्ला बै जायगानि मानसिफोरा बेसेबां सहायनाङो बेखौथ' नोंथांमोना बङाइगावनि धालिगाव थांबानो मिथिखायो नङा होमबा आरो गुवाहाटीनि नुनमाटियाव थांबा नोंथांमोना बे बाथ्राखौ आइडिया खालामनो हायो बेसेबां गोजानालागै मोनामो बेसेबां गोजानालागै समस्या जायो मानसिफोरा समस्यायाव गोलैनांगौ जायो स' पेट्रल लुलायनाय अबस्थासिम थांनायखौ आं बांद्राय मोजां नुवाखै बेयो बांद्राय पलिटिक्स जादों आंनि नोजोराव आरो स' पेट्रलखौ लुनानै गावनि जिउखौ फोजोबनो जेबो गोनांथि गैया मोनसे थार्मेल पावार प्लान्टनि थाखाय मोनसे थार्मेल पावार प्लान्ट गायसननायाव एसेबांबो जोंहा माने बरबाद जानो गोनां जेबो कारन गैया आंनि बादिबा नाथाय जोंनि हाया जुदि थाङोबा बेयो माब्लाबो गनायथाव नङा बेनिबो सलुसन थागोन बेखौ जोङो मोजां रोखोमै माने दाबि खालामनांगोन धरना खालामनांगोन नाथाय पेट्रल लुना जुदि धरना खालामबा बेखौ होनगोन अभार पलिटिक्स आरो बेवहाय सोरनिबा नारसिननाय दं नामा सोरनिबा इन्स्टिगेसन ना मा खालामनाय होनना बुङो ना सोरनिबा माने सिंथिं अर सुना होनाय दङ नामा बेबायदि नांदों आरो बेबायदि जानाङा आं बेखौनो बुंगोन स' बे भिडिअ'आ जाहैबाय मा दा सोलिबाय थानाय पर्बत जरानि जि अभार पलिटिक्स बेनि सायाव नाथाय जोंहा लाब जानांगोन बेनिफ्राय जोंहा खहा जानो मोननाय नङा मोनफ्रोम खहानि जोंनियाव मा नांगोन सेफ्टि मेजारखौ जोंनो नांगोन जोंनो सुफुंनाय नांगोन आरो जोंनि हाया बर'नि हाया माब्लाबा बेवहाय ओरैनो जेन माने अकुपाय खालामजाया अदरकार बेखौ जोङो नायनांगोन बेखौ ओरैबायदि जायगायाव गायसननांगोन जायखौ जों सरकारि हा होननानै बुङो बैहायसो जेन गायसनो बेखौ जोङो रोखा खालामनांगोन आरो सरकारा फैनानै खाथि खालानि मानसिजों मोजाङै सावराय बावनांगौ दं होननानै आं बुंगोन सरकारा बेवहाय दायित्व दङ नङाबाथ' बेबायदि दावराव दावसिया जाबाय थागोन आरो डेभेलपबो जानाय नङा आरो लोगोसे मानसिफोराबो मा अरायबो गाज्रि नोजोरै नायबाय थागोन आरो सानैसो मानसि प्रहलाद ब्रह्म दावराव देख्रेब मालति रानी नार्जारी बिथांमोननि पुतलाखौ सावनायखौ नुनो मोन्दों स' माबा मोनसे जायगायाव जुदि बेबायदि जाथाय जायोबा अरायबो बिथांमोना बारसोमो बेखौ जों मिथिगौ स' बेवहाय आंहा बुंनो गोनां गैया नाथाय जियानो जाया मानो नांनायनि बारा जानाङा दावराव दावसि खालामो अपोजिसन पार्टिफोराथ' खालामखागोन नाथाय बियो बिसोरनि माने निजा बाथ्रा नाथाय बेवहाय पेट्रल लुनाय अबस्थाखौ जेन जाहोआ बिथांमोना जेन सोरखौबा पेट्रल लुनानै गावखौ सावना लानो गोनां अबस्था बेखौ जेन खालामा